বুট তো তিনি 11 তারিখ এপ্রিল 2019 তিনি লোকসভা ইলেকশন পুইলা ফার্স্ট পর্যায়नि বুট যত আমচাই ন হহম দদম খাইनो বুটरि लाइयो তিনি আনি সিমনা যেহেতু আনি কামিও জায়গা আনি সেন্টার আং বুটরিখা आं वानसुगो जों दिनै IPFT बदल दाख्लै जों गोबां बुटबाय मानै खोप्लाय इंगानो आबो दिनै तिप्रा हास्तिनि चिन तिप्रा सादफारकनि जे बिरमाननि काहिनिनो जों दिल्लीयाव थांगै सावै मानानै आं वानसुगो जेबाबे एसेम्बलियाव जों चिन तिप्रा सादफानि हेकेबा चिन IPFT तिप्रा लेननि ककबरक नरमानि स्क्रिप्ट खालायनानै ककरक ते चिनि बरक ककजाकमानि मादबारनि घटनारक अमहाय चिनि ट्रिंनो सालसा छुटिनि ककरक अम चिन तिप्रा सादफानि बागै जों एसेम्बलियाव जेबाबे सानखा अमहायखिनो चिनि IPFT बिसिकां सालो जों लोकसभायावबो दिल्लीयावबो चिनि त्रिपुरा हास्तिनि चिन तिप्रा सादफानि खरांनो जों सग्रि बानानै वानसुग त्रिपुरा लेननि कक सायाहैनि जे सानाय बनां सानानि मुसुंगो जे जों स्राय त्रिपुरा लेननि कक एसेम्बलियाव सामानि दङ आबो नि प्रमाण के चिन थानि बयबो दङ तान कायसे एसेम्बलि आसुकां काय एसेम्बलियाव ताम साजाका बो MLA बो मिनिस्टार ताम कक साका अमहाय बय कायसे नांखर प्रतिति सेसननि न चिन थानि बय दङ आबो नायनाखै नायमोनो बसकांबो जों तेबो सानाय चिनि दफानि बागै IPFT केबनो किरिया चिनि दफानि बागै जों कक सानायनि बागै अजागा IPFT BJP कांग्रेस CPM केबनो किरिया जों चिनि मानथानि बागै लरायखायनो जों केबनो अजागा किरिनि कक गोबां बरनो कक साव जे नंनि तिप्रा सासिमसे बुद्रिनाय न बाहाय कप्लायङै माननायबा अमहाय कक सिलसांबो दङ फियाबा तिप्रा सा न कारिबो गुबुननि दफानि बररकबो चिन तिप्रा सारकनि जे दुखु खस्थनि कथ माना नुगै जोंनो बुद्रिनायनि जों वानसुगो आं साइमान आगरतला हाय आप जायरागबो चिनि IPFT गोबां बुट खालायनाय ते वानजि बसं रुक्सा बसं मणिपुरी बसंनिबो चिनि दफाना खायरक जगै त्रिपुरा हास्तिनि अखानि बुसारकनि बागै बरक सुगुमो बुद्रिनाय नि आं वानसु जों IPFT बेलायखिनो स्ट्रंलि अपोज खालायो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न ति आबन बागै जों नर्थ इस्टनि जत रिजनल पार्टी गुवाहाटी थांगै मिटिं रक खालायगे कायसा कमिटि बो खाजाका आ कमिटिनि कन्वेनर मेघालयनि चीफ मिनिस्टार कनराड सांमा ते मिजोरामनि चीफ मिनिस्टार सं रजोराम थांगा सरक दङ मणिपुरनि डेपुटि CM चिनि त्रिपुरा हास्तिनि चिनि बरम गोनां त्रिपुरा हामग्राय मन्त्रि मेम्बार सर आंनि जीबो थांजाक सुक्ला सर थांमाने आफरो अमो हायकिनो जों आफरो राजनाथ सिंह रकबो मालायमानि दङ आसामनि गोबां चिनि अगपनि मन्त्रि रकबो दङ ओमफ्राय अरुणाचल प्रदेशनि नागालेण्डनि जत जागानि चिन्ति नर्थ इस्टनि जे रिजनल पार्टिनि जत आदं रक थांगै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जे लिडार्स रकबाय जों मालाय जाक अलरेडि जों बेलायखिनो अपोज खायो आबन बागैनो चिनो कथालायमु नर्थ इस्टनि रिजनल पार्टी कथालायमु बिसिंतिनो अब आटकु जाखा ओंखाय कुनु डाउट गरै त्रिपुरा हास्तियाव गुबुननि पार्टी रकबो अबनो अपोज खालायदोंबो जों खालायनानै नांगौ ओंखाय बेसेगाङावबो जों तेबो खालायनाय आबनि बागै कुनु वानसुक जानाय हेकाबो केबो मुकक गरै BJP तिप्रासा खालायनाय रक बाताम साना दंबा आजाका स्राय नुगै दंले जे कक थाइसा सारिया एसेम्बलियाव आसुगै सुदु थना बागै सिमि थाङाबो नरकनि चेनेल बिसिंथि नुगै दंखा जे BJP नि तिप्रा सान बागै कक थाइसा सारा कक बरनो फन्त रुमानि सिक खालायनानै अपोज खालाय दंलता गाहाम नायना खैतो बाथिरबि जों खायना थामन फन्त बर बुसु हायके बासावि दं सेम GMP गणमुक्ति परिषद आगे आमते हायनो तिप्रा सान बागै थाइसा कक सारे हायपानो जों IPFT सं स्राय कक सानाय सरकारे तंग तरे तंग आबननो जों नायनानै थांगिया सरकार तामखाय आम आसलको चिन तिप्रा सादफा जों मोथांजाना नांनाय चिनि दफानि बागै जों 70 बोसोर खातिरपुरा हास्ते भारत बाय मार्जार एग्रीमेन्ट ओंगै हाबमानि तामनि बागै दिनै जों बरक गोबां दंमानि बरक खिसाङै थागाबा आजागा ताकि त्रिपुरा राज्योखि NRC चालु खालायजों दंबा 2010 ADC जेफोर इलेक्शन का आफरो चिनि गुबुननि दफानि बरक 11% दंमानि 2015 जेफोर ADC इलेक्शन का आफरोते 17% ओंगै थांका अमहाके ADC एरिया बो बांते अमहाके बाङै थांनाय आरो तो ताबुक पर्यन्त NRC चालुंगिया खबले किन्तु चालुंगिया तो तांगै बाङै थांतंबा त्रिपुरा राज्यो NRC चालु उदों याबो उखानो उन्याफानो अ हास्तेबो गुबुननि दफानि बरक बाङै दङ आबो सिनि वान माइसि आबन बाङै जों त्रिपुरा लेन बेलायखिना आबनो नायना थाग्रा बक्तामनि बागै आमनो NRC सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल फातारनि बरक जे हिन्दु ख्रिस्टियान बुद्धिस्ट रक तुनानि बागै बरक आबो पाकिस्तान बांलादेशनि बागै तुनानि बागै बिलनि तुका फियाबा
o bill no जों बेलायखैनो अपोज खालायो आबोन बागै 2017 सालाव जों बायजालरबो ककजाक मानिरक कबिरमै देबरमा जों ककजाक मारक दङ IPFT सं o bill no अपोज खालायो फियाबा जों दाबो तेबो गराखै सांमा खालायनाय फियाबा सिन नाहार बंका तिप्रानि लोगो सिन तिप्रासानि जे गाहाम नानि लामा आ लामाबो जों सापर्ट खालायो आरो कुनु वानसुक जों निको करी जे तिप्रासानि गाहाम जों जतो जागानो सापर्ट खालायनाय जोंनि IPFT